स्कुल निरो कम्प्लेन खालायदि अब आं गन थानि गसि नामानो आसुक जाया सामों खालाय दंखा ननि थानिबा आंसो ओइदे दे खालायखा जवारकानि थानो असो अपराध दे खालायखा अब बिलाय दुखु ना आं जरा जरा आं आरो पासाय कक सानने बयनो बखा फाया आं चोट्टनो साइमाना आं 14 बছর पॉलिटिकल खायला आं 14 বছর थों तमाया राजनीति खायबायनानि এই 14 বছরनि लाइफआव अनेक किसु आंनि अभिज्ञता दङ तबा आंनि बखाखे सरल आबाद गोसा आंनि दोष नों सागाया आं येस बसाखेबा आं इ ना हमाय और जां देराबो बने बांला आं जरा और वार्कारो सामुं काहाम खलायलिया गबै सामुं खलायने हे सिमिज खलायसने आं दुखनाव जरा जरा आंनि बखावता आं सारा बुझो पार्टी एक गठन तंत्र आईपीएफ नि उद्देश्य तावा आईपीएफ नि नहान उन्तमा बादशाह नायो टिप्रालेन बनोत्री जान दमानाय तंगो बादशाह नायो न खुंखा दमानाय हिने वान सबो बादशाह नायो पुखरी खरसा दमानाय हिने वान सबो फायो तै बादशाह वान सबो आने और पुगमासा तगमासा वानाय हिने फायो बादशाह थिया से मानाने बागैनि पार्टी खलायो जों दिनै बुट जय खलायो आंगे सिंगरे बुट और जारा फायने माय आरो तंखा जे आने वार्कार और जारा फायने रो माय आरो तंग এই 5 বছর একটা কিছু মাইয়া কে ইয়াকি সবই ফাইদে দিশাই ফোননে নাंनाय माइया आगरो एलाका आं पार्टी खायमाने मोंसा मायाखो न खुंसाबा मायाखो बा पुगरि खुंसा मायाखो नि दुदु तंग खोतों दुसार माया तंखो अब हायतु तंग सारि ओसे खे बखानो फिरि खाय सामं खालायमाने अब आं अबरा आनि थानायाव बखामों सागरै बिसिङाव सिनानो मुथुके फारि आबो सानाय पलिटिकल खायदे बागै सुदु सागा सिमिया अनेक किसु गुदुक साल नाहाव पार्टी मा खायनाय आं साइमान बिले आनि पार्टी और निज अवस्था ओमपी नि समस्या नां जत्त सिउ ए इलेक्शन जत्तनि समारक पार्टी आईपीएफ मारक तुमु सिनो जमाइते फेलिया पार्टी सि फेलगु आईपीएफ सि फेलिंगले मने खायो सिनो जमाइते आईपीएफ नि एमएलए फेलखा आबैया पार्टी नि सि बरनामगो दिनै कपाल हामिया और जगह जों दिनै बीजेपी बा आईपीएफ नि जदोङै बासा खानोना आसावै गोबां बड़ा आय और दंनाय बीजेपी भोट होबले सियाता हुन आं जत्त सिबो बीजेपी भोट बांगनि कारण ताबा चिनि दल भोट हो 9000 भोट मामानि कारण चिनि दल रो भोट साइमानब्ला आं जत्त सिबो फाइबानो जाय पास उखा जों दिनै कपाल काहानि बाङै काय तर आशीर्वाद खायमाने बाङै चिनि बरन गोनां सुक्लाचरण नुवातिया तिनी मिनिस्टर मामाने बायचिन कैसे दफानि एक चाटी आसायसा गोबै एनसी डेभलपमेन्ट पार्टी माने बागै एनसी ना हामिया साबाय एनसी नि जारा हामिया सानाय बका थाखा जारा एनसी ना हामलाय ता दंले दिनै दफानि चाटी कैसा जुजु बायसो तिनी पार्टी खङै दंनानि खूब दुखनि विषय बबो साइजेनसि किन्तु आईपीएफ की पार्टी गुबैनि बागै दिनै जों कैसा मिनिस्टार मानो जोंके दिनै ओमपी ने बासिन्दा र अवस्था ताममे आलता बजतो सबाय बेसि चेयरमैन को आसायो बेसि चेयरमैन किन्तु त बिया थांनाय पार्टी खालिया हायदे
अब हाइदो तंला आं खाइबानो बेसि चेयरमैन मालिया आईपीएफ मालिया डीजीपी मा थाखिन अता बे थांनाय बीजेपी थांनाय दा अब परिष्कार माजो और दैसे बर मालाया आं साइबानो जत लाइन लाइ दं ताकति बीजेपी बाय आईपीएफ नि जगन चेयरमैन मालिया जत लाइन लाइ जा सत्य गठन अब सत्य तामन बुसां साबले इनि स्राय स्राय सना जत लाइन लाइ जा बीजेपी बाय थांलायनाय बाङो थांनायखौ थांबाय दि आंखौ थांनाय जा गरया थांनायखौ आगि थांबाय जा आं थांनाय जा गरया आं आथ्रा बाथ्रा आंनि बयनि पार्टी आं थांनाय जा गरया अमा हाइसे चिनो अम्पिव जे ओ कंडीशन चलाई दं साबो बीजेपी साबो बीएससी चेयरमैन माने अब एक प्रश्न दिने मंत्री दं सोंलाय दिता बसकांगो जेबो माथुंदा चेयरमैन दिने जों दिने वान सोंलाय दं आनि पार्टी बुसु जरा ता मावं सक अब वान सोया दिने चेयरमैन ए थाना लाइन जा बीजेपी वो साइमेना सोबा सोबा थांनोसै सिवा नो कष्ट दिनै सेमिनारा कक सानानि जरामानो आबोनो सेमिनार जों दिनै मा सिलायनाय सादि दिनै आं सानो सायनाय दिनै चादांले आतो तुनिगा आतो बुतोमना